फाइनालि जों दा मेघालय बर्डाराव थांगासिनो दङ गाइस। जों दा भिडिअखौ बे फंबाया खेबबाय थागोन। ओंखायनो बे फंबाया आंथ' दा सालायबाय थादों नालाय गारि लामायाव हाजो जायगा बिराद गोजानाव फैदों जों दिनै। नोंथांमोननो जों भिडिअखौ देखायलांगोन। ओंखायनो नै दा फंबाया भिडिअखौ खालामलांबाय थागोन लामा जायगा मोनैबा आरो जोङो भिडिअखौ खालामबावगोन आरो। ओंखायनो गाइस आं गारि सालायगासिनो दङ, भिडिअखौ नोंथाङा लाबाय थागोन। दे उनावबो दङ जोंना आसोला। हाय गाइस, आंनि ब्लग इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। आं दिनै दंफैयो नै मा जायगा होनोमोनलाय बेखौ? मेघालय बर्डार। नै दा आं दंफैयो बेयाव ओरै बशिष्ठ मन्दिरजों हाबबोनानै ओरै लास्टनि लास्ट लामा मा होनो बेखौ फिलिं पाटा ना मा होनो आंबो बुजि मोना। आं दिनैसो फैदों बे जायगायाव। नायनै नोंथांमोना जायगाखौ लामाखौ नाय, ओरैबायदि लं गोलाव। फाइनालि जों दा आरो थांबावगोन। मा जायगायाव थांबावगोन फंबाय? जों दा ओरै जों साथाम दङ। आमट्रेंगा ना मा होनो फंबाय आरो बेयाव थांगोन। फंबायाबो राइडारफ्रामानो आरो फंबायाथ' जोंनि सेकेन्ड जायगाया मोजाङानो। सोरबाफोर फिल्म लाफैनो हागोन आरो जायगाया ओरैबायदि मोजांखा आरो माने मा बुंनो आरो माने बिउटिफुलखा आरो फैनो हागोन नोंथांमोना सोरबा फैयोबा। जों जायगाखौ लकेसनाव होना दोनगोन आरो ना। जों दा फाइनालि बहा थांनाय जागोन? जों दा थांनाया ना, जों दा थांनायाथ' ससे थांबावसै। औ ससे आमट्रेंगायाव थांगोन आरो औ जायगा मोनबा जों आरो खेबैबावसै। बिराद खोमसि जायगाया आरो ओरै हाजोआ नाहरलाय गय बागान गोजा। जों बे सिंजों ससे थांनो नागिरदों, जिबनाव फैफेराखै। थ' जों फाइनालि लकेसनाव मोनफैबाय नै, बिराद मोजांखा। थ' फाइनालि अमट्रेंगायाव मोनफैबाय जोङो। अमट्रेंगा जायगायाव बिराद मोजांखा आरोना जायगाफ्रा वान्डारफुल। जों साथाम फैदोंमोन नै। हाय गाइस, जों दा सफैबाय नै अमट्रेंगा लबार बागानाव। फैयै फैनानै बिराद मेंबायबो जोङो। लोगोफ्राबो दङ हनै गावबागाव शुटिं लागासिनो दंथारो, बिसोरबो हनै मुखुबथार। बिराद डेन्जार जायगा। जों दा दसे थानानै गाइसमोन नायलांबाय था नै लबार बागानखौ। एखे बेयाव गोजान गोजाननिफ्राय पिकनिक जाफैयो। हनै जानानै दं बेयावनो पिकनिक। ओइ खना खना दंजोबो नै हाग्रा गोजा। लबार बागान नायलां लोगोफोर, ओरै एखेबारे ओरै लबार बागान गोजा। सेंग्राफोर डेन्जार नुदों, खिन्थु बेयाव फैनानै माब्रै नोंनि गारि लाइटखौ एसे साफायनोसैलै। बा नुखायोलै डेन्जार बाइकखौ, खिन्थु बिथांखौ एखेबारे एक्टर बादिबो नुखायो नै। जों दा साथामबो बाव दंफैयो आरो नोंथांमोना मा बुंनो सानो बे जायगायाव फैनानै मोन्दों फैनानै? बे जायगाखौथ' आं माने बुहुद सान्थि मोनो आरोना। माने नों आगोलबो फैखांबायमोन ना? आरो आं फैबाय माने जों आसामिस शुट लाफैदोंमोन आरो मोनानि बेयाव माने लाफैदोंमोन आरो बेयाव माने बुहुद मानसिफ्रा माने लाफैयो आरो बेयाव शुटिं लाफैयो आरो पिकनिकफोर जाफैयो, माने जाफैना थाङो बिदिनो। आरो नोंथांमोनाबो फिल्मफोर शुटिंफोर बेरायफैनोबा माने हागोन आरो बे जायगायाव माने जों लकेसनखौ माने डिसक्रिपसनाव होना दोनगोन। बिथाङा बिथांनि चेनेलावनो डिसक्रिपसनाव जों होनानै सनजिब बिथांनि आरो बेयाव पिकनिकबोथ' जाफैनो हायो। औ बेयाव मानसिफोरा पिकनिकबो जाफैनो हायो। दाबोथ' जानानै दङ। जों भिडिअखौ खालामलांबाय थागोन। बिथांमोना बर' सिनेमानि एक्टर एक्ट्रिसफ्राबो बेरायफैनो हागोन आरो नोंथांमोना बेयाव शुटिं लाफैनो हागोन। माने ओरै माने सारिय'फाले लबार बागान गोजा आरोना, माने बेयाव माने खासियाफोर गोजा आरो माने गार'फोर गोजा आरो। औ धन्यबाद थाबाय। हेल' गाइस, नै दा जों थांनो ओंखारबाय। जों दा फिलिंकाटा ओरै लबार बागानाव दंफैयोमोन, बेरायनो फैदोंमोन जोङो। जों दा नै ओंखारनोसै, सानाबो हाबबाय। बेखायनो जों मोनानायखाय जों दा बाव थाबाय थानो हाया। मानसिफ्राबो थांजोब्बाय हनै, जोंबो लासैनो थांनोसै। मा जाखो गारिया नारलायलायनाय? माबा गारिखौ नारलांलायबाय नै। मा साइज जागोन आरवाना, बोरै जागोनलै फंबाय? फै थांदिनि होमबा जोङो। गुवाहाटिखौ नुहुरनाय जायगायाव मोनसे भिडिअ खालामबावगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों थांबाय दङ, जोङो ओंखारबाय दा। जों ओरै बबे जायगायाव थांगोन? जों गुवाहाटि ओंखारहैसिगोन न'? औ। जों दा नैबे लामायाबो बारा मोजां नङा, जों बे लामाजों थांगोन। खना खना हाग्राबारि
ओंखायनो नोंथांमोना बे ब्लग भिडिअखौ नायलांबाय था जों देखायलांबाय थागोन जरबो सालायनो हाया स्पिडबो सालायनो हाया नालाय नङा होमबा ओंखायनो दा लासै सालायनो लामायाबो खाथारथारनाय दा डेन्जार माथो लामाया सिनारिफोरखौ एसे देखायदो मन्दिराथ' बैयाव थाबाय बै आर्मि केम्प जायगा आरो सानाबो ओंखारनोसै हाबलांनोसै हनै हनै सानाबो हाबनोसै खिन्थु मोजां नुगोन आरोना जों ओरै नैबे लामायानो बखिष्ट मोनहैयो जोङो दा मोनहैबा बेखौ भिडिअखौ बिदिमोन ना जों मोनफैबाय जों ओरै थांदोंमोन जों ओरै फैबाय जों दा ओंखारबोबाय बेलतला थांफिनसिगोन आरो जों दा फैयै जों दा हटेलाव रेस्ट लाफैबाय नै दा जोङो थान्दा लोंदों नै मा बुस्थु होनो जों साथामबो दङ नै फंबायाबो दङ आरो नै बिथाङाबो दङ फंबायाबो जों दा नै लालमाथि सक पपुलार मार्केटाव साहा लोंदों आरो बेजों लोगोसे थान्दा लोंदों बिराद गोजौ हाजोआव बाइक सालायनाय स्कुटि सालायनायथ' मेंबोबाय अयथासार सान्दुंमोन दिनैनि दिना नायनै बिथांनियाव जोङो साहा लोंबाय मा होनो बुस्थुआ मा होनो थान्दा ना मा होनो सफारिनि ओइ बन्धु অলপ চাহ চাহ দোকানে দোকানে অলপ চাহচোন অলপ হাই কৰি দিম ধন্যবাদ থাকিল আমি स' गाइस भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै उनाव नुबाय थासिगोन आयौ बिराद गोसोआव थेंक इउ